12 रामचंद्रगढ़ एडीसी कॉन्स्टिट्यूंसी पे खबजाक श्रीराम ठाकुर पारा रेंगनकनी नखलाओ श्रीराम ठाकुर पारा यूथनी लुआजुंबाई ते आमसिनी एमडीसी एबा टीटी एडीसी हाबनी ईएम सुहेल लेबरमारी चोबासुबाई तालसा रंबई नकआउट क्रिकेट बादायलेमुं सजाजाकपरि क्राकसाव सारिकनि जरावो बादायलेमुंनि पाइथाक बादायमुं एबा फाइनाल मैच थांलायका श्रीराम ठाकुर पारा वर्सेस टी हासिं आसालनि पादावो थाङै मानजाका ईएम सुहेल लेबरमा बनकारिबो मानजाका बादायमुं संजानाय मथानि आदं रक्तै आमसिनि सिनाय नंगाय लुकरक आसालाव मानजानाय आदरनो लामसुकनि उलो जाति कथार मुसुगै थुंनाय रकबाय याकसिबाय रेलायका कप्लायंका श्रीराम ठाकुर पारा तेचेनका तै हासिं पान्दावो कक्सना थाङै बरम गोनां ईएम सिक्ला रकनो थुंमुंबाय गोदाल रुबै तनिमानि बागै बादायमुं संजानाय रकनो पुइलानो खाकाहाम याफारका आसुक सिमिया बसकांसेलो बायजालबडी फुटबल नखलानि सामुं रक पाइके आमसिनि सिक्ला रकनो केफेक मानिबाय हाकसालके तनिनानि ते थिनां जोंसासा खालायनायनि बागै पन्चायत बेमनि फुटबल बादायलायमुंबो संजानाय हिनै साका आसालनि पादावो कप्लाय रकनि यागो ते राना सनि यागो सगातबो याफारका माजेगाय आदं रक तंगै तिनि आमसायो तिनि युथ रकनो जों गाहाम फैफान बागै अमाहाय मोनसे सिदेन नावानि बेलायनो जों नांगौ आबन बागै पुइला नांथिनि अ कमिटि दङ बागै खामबायबो स्पेशली तिनि युथ दङ तिनि आमसिनि अकरा दङ तिनि सालु पुतन सं तिनि बिप्लब सं गोबां तिनि आदो लिडारशिप आनो साजा साका दारा जों कायजा खेला खायनो मुसुंबो नों किसा जों सुबाय नि आमसागा एक मिनिट वान सुयो ना बोनो साका हायि आं जे मानसाय चुबानाय नरक सानमासनि बे फनो आं जे बखामु सुमा बे आं सुबानाय चुबानाय गाबोन बागै बिनि अजराव बिनि अमाय कायसा खेला खायमानि आं बालायनो दं थंजाक आं बालायनो खाथंजाक दांगा आं अलवेज नायनो मुजुंगो आं एरियावो जिनि एरियावो ड्राग्स बाय कुबुनाय सिगला खरब सबटा दंथुं खिना आमसायो जत गाहाम खम मुनि दंथुं तांनि आने बुसकां जरावो जिनि टीटी एडीसी हाबांबाय तंजुरि जों एडीसी पुलिस लाना हिके जिनि सिगला रक खम तंनानि नांनाय बनि बसागो इजि सनलियो जागिया ड्राग्स ना जागे बरगनानि नांनाय आबन बागै इनि अमायगे जों गामि आमसायो क्रिकेट फुटबल जे स्पोर्ट्स जों कुबुरि तनमानि आबो बेलेगनि पजिटिभ साइन्स नि बागै आबन बागै तिनि अजरावो जों जिनो आमसायो जत लुकरो अकरा साग्रांथुं जिनि चारे थानायथुं जिनि सिगला चालेथुं खरकसा के जे नरक जिनि अपान्दानो संसारन बागै नरक अलिम्पिक खिगलाय चाकतो मन बागै नरना आं खरकसा के आनि बुखाके हामजामो कुबुलुं ते खाकाम याथारो ते बस फाइने जरावो जों मा हायना जिनि सिगला चालेनो जों हामबुर तना बागै आंबो फुटबल सिजन फाइटोखा जिनि और स्टेडियम पाइ नाइटोखा जिनि स्टेडियम पाइमन यागुलो जिनि रामचंद्रगढ़ आंधारो जे पंचायत तमनि पंचायत वाइस जों बसकांगो खेला टीम वाइज खेलाय जों खेला खेलायनाय जों इउ दङ जाहाथे बर सार काहाम खा काहाम तंथुं लाम काहाम थांथुं थिनां सानां जागथुं जिनि आमसे बुनिसलाय जिनि और रामचंद्रगढ़ युथ रामचंद्रगढ़ लुकुरो बुनिसलाय जल जल मल मल खाय बुनिसलाय कुचु कप्लायङै आगिबो सिनि जागो ताबु सिनि जादो ओलबो सिनि जानाय अमायके जों जर पाल खायै जों खरस खरस जों बसमा गलायनाय गितिनि आजम सिथौ हायनो हाय दल थनाय बिसिंगो आनि खा कामिया फरो कप्लाय केजन दाबो तंनाय न आबै कुन खाबाय थिकरि तानि हागे आबो जों जरो खेला ड्रॉ थाले जों टॉस लेबल खरजन जों जिति मारनायो आवन गे थंनि रायदा जेमन पॉलिटिक्स हार जित तंनाय न आमहायनो थंमो हार जित तंगो आवन जों एक्सेप्ट मा खैनाय अबन जों बसिंगो आवन कैसा जिनि लामा आवन हिंगाय जिनि थंमो जिनि लाइफ बेलेक इम्पोर्टेंट और थंमो बिसिदिन जिनि सिगला चाले जिनि आमसे खम तंनाय ड्रग्स बाय चाले तंनाय खा काम तंनाय खा काम तंनाय लाम काम हिंगाय गामसुं सितु हायनो हाय जिनि कमिटि जत आदम सुनो आनि बहते पाइपलाय हामबाय ते बसनो फाइनि जराव जिनि थंमुंनि हाबर जों स्वतंत्र बना बागै जिनि इउ दनो जों बेलेगना चाइतनाय एबा चाइतबो दङ जिनि बुबागरनि हामारि बाय जिनि थिएडिसन नायखर थांबाय जों जिनि सिगला न बेलेगनि इम्पोर्टेन्ट नि दङ बस जों जरो जों थंमुंनि हाबर जों भाइगे सजय जों बरनो गाहाम बुंबाय दङ बागै आसनो सितु जतना हामबाय खुलुमबायका जतना गाहाम बुंबाय